Patela bisnya bay, bitangjeng. Patela bisnya bay, बिथाङा फैदोंमोन जोंनि दोलोआव दा गावनि दोलोआव थांफिनदों आंनि शुभेच्छा थागोन राजनितियाव थाबानो जाबाय जाय जेराव थायो हारिनि मोजां मावबानो जाबाय आं बेखौनो हास्थायो बोसोरसेल' जादों हाबा जानाया बेयावनो फाथैलाय बिसिदों नंगौ बोसोरसेखौ माबायदि साननानै बिथांमोना जुलि जाखो आरो बे बोसोरसेयावनो बोरै फाथैलाय बिसिखौ खोनानानै नुनानै भिडिअखौ आसरित मोन्दों आरो दुखु मोन्दों लाजिनायबो मोन्दों जोंनि बर'फोरनिया खालि बिदिनोल' 2 माह 3 माह अनलायगोन हाबा जालायगोन 2-3 बोसोरनि उनाव बबा सोरबा 4 बोसोर 5 बोसोरनि उनाव सोरबा गथ' सासे जायोब्ला सोरबा गथ' सानै जायोब्ला जोंना फाथैलाय बिसिनायखौनो स्टार्ट खालामो गारलायनायखौनो डिभर्स खालामनायखौनो स्टार्ट खालामो बेनो जाबाय महर मुस्रिया बेनो जाबाय मोजां मोनलायनाया सेंग्रा सिख्लायावबा गोदै गोदै ना बेनिफ्राय हाबा जायोबा मानो बिदि सेन्स जायो बेनिखायनो थाखा फैसा कामाय लोगोफोर नोङो जिउआव जेबो साक्सेसआनो जायाखै बेयावनो नोङो हाबा जाब्रबसोना लानानै लाइफआव संसार जानानै नोङो हागौआबा नोङो फाथैलाय बिसिब्लालाय मा जानांगौ जाखो बेनिखायनो साक्सेसखौ खामग्रोनानै ला सिगाङावनो सानै हयै मावनांगौ खामानिखौ नों मोजां मोनदोथाय मोनदो दा नों हाबाबो लाबाय नों बेखौ आरो जाहोनो हाया माबा हाया बा माबा मोनसे प्रब्लेम थानो हागौ हौवा हिन्जावनि गेजेराव दा बेखौबो बुंनो थाङा आङो थाखा फैसानिल' प्रब्लेम जायो गोबां प्रब्लेम जायो मानसिया दा आसरित मोन्दों बे बोसोरसेयावनो जुदि नोंथांमोना साननानै नाय बोसोरसेयावनो जुदि फाथैलाय बिसिनांगौबा सोरनि लाइफआ धंख' जागोन नों हौवा हिन्जावनि गेजेरावनो जुदि माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा सानैजों बजबलायना थाबानो जाबाय बजबलायना सल्भ खालामना लाबानो जाबाय हारसिंथ' सल्भ खालामनो हाया दा ओरैबायदि आङो मैया भिडिअ मोनसे होदों दा फेसबुकआवबो गोबां गोसारदों आङो गोबां शेयार खालामहरदों फेसबुकनि गेजेरजों आरो इउटुबाव होननानै बेनिखायनो होनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नायग्रोनानै लादो बोसोरसेयाव बोरै हाबा जाखो बोरै फाथैलाय बिसिगो बिनि भिडिअखौ नायग्रोना ला ओमफ्राय बिनिनो सिगां मोननै भिडिअ जागोन भिडिअआ दै आपडेटखौ आं मोननै लाना फैदों बिथां खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलनिफ्राय बिपिएफ दोलाव हाबफैबाय नंगौ मोनसे पलिटिक्सनि जागोन नोंथांमोना नायग्रोनानै ला खाम्फा बरगयारि बिथांनि सायाव नोंथांमोना मा बुंनो गोसो बुंब्लानो जाबाय आंथ' बुङा जेबो दा बिथांनि सायाव जोङो निउसखौ नायग्रोना लानोसै बिथाङा इउपिपिएल दोलखौ नागारनानै मानो बिपिएफ दोलाव हाबफैखो माने मानसिफोरखौ आङो बे साननैसोआ बिराद उल्था फाल्था नुदों जेरै प्रेक्टिकेल ब्रादाराबो इउपिपिएल दोलखौ नागारनानै बिपिएफआव जयनिं जाफैबाय मानि थाखाय जेबोखौनो सैथो बाथ्रा बुङानो माबाया प्रमद बिथाङा बैफोरबायदि प्रेक्टिकेल ब्रादारा बुंदोंमोन जोङो निउसनि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन दा खाम्फा बरगयारिआबो बिथाङा फिन आरोबाव बिपिएफ दोलसि जयनिं जाफैलायबाय नायग्रोना ला निउसखौ अब्लासो बुजि मोनगोन दै मोननै आपडेटनि सायाव भिडिअ जागोन दा बयनिसिमबो गिबियावनो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालाम शेयार खालाम भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर नोंथांमोना गोबां मोजां कमेन्ट हरदो थेंक इउ भेरि माच नोंथांमोननि सेराव दै बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बे भिडिअखौ नायग्रोनानै ला नोंथांमोना कमेन्ट खालाम बिथाङा फैदोंमोन जोंनि दोलोआव दा गावनि दोलोआव थांफिनदों आंनि शुभेच्छा थागोन राजनितियाव थाबानो जाबाय जाय जेराव थायो हारिनि मोजां मावबानो जाबाय आं बेखौनो हास्थायो बेबायदिथ' जेबो नङा बिथाङा फैदोंमोन बै समाव बिपिएफआ माखासे बाथ्रा बुंदों दिनै जोंनि दोलोनिफ्राय ओंखारलांगोन जोंनिबो सोरबा दोलोनि मानसिफ्रा मोजां गाज्रि बायदिसिना बाथ्रा बुंगोन नाथाय दैदेनगिरिफ्रा जेरावनो थाया मानो हारिनि मोजां खामानि मावनायखौ आं लुबैयो दोलोफोरनि गेजेराव बेबायदि जायो दोलोफ्राव थांलाय फैलाया जाबाय थायो सोरहाबा मायबा आंखाल थायो सोरहाबा मायबा दुखु थायो बयनिबो सिन्ताधाराया जुदा दा नंखायनो गोसो गोरोबनाय मानसिफोरजोंसो दोलोआ जायो नंखायनो जोंनि दोलोआव जोंनि नीति जोंनि आदर्श जोंनि इयुन थांखि जोंनि हाबा मावनाय आरो रायजो राजाफोरनि फारसे जोंनि मावनाय दांनायखौ जाय बुजियो बिसोर थागोन जोंनि गोसोखौ जाय बुजियो बिसोर थागोन जाय बुजिया बिसोर थांगोन थांलाय फैलाया जाबाय थाखायो बिपिएफनिफ्रायबो गोबां ओंखारलांदोंमोन आगोलाव दा जोंनिफ्रायबो थांनो हानाय सरकार गैया होननानै आरो फैफिनलायगोन
बिथाङा फैदोंमोन जोंनि दोलोआव दा गावनि दोलोआव थांफिनदों आंनि शुभेच्छा थागोन राजनितियाव थाबानो जाबाय जाय जेराव थायो हारिनि मोजां मावबानो जाबाय आं बेखौनो हास्थायो बेबायदिथ' जेबो नङा बिथाङा फैदोंमोन बै समाव बिपिएफआ माखासे बाथ्रा बुंदों दिनै जोंनि दोलोनिफ्राय ओंखारलांगोन जोंनिबो सोरबा दोलोनि मानसिफ्रा मोजां गाज्रि बायदिसिना बाथ्रा बुंगोन नाथाय दैदेनगिरिफ्रा जेरावनो थाया मानो हारिनि मोजां खामानि मावनायखौ आं लुबैयो दोलोफोरनि गेजेराव बेबायदि जायो दोलोफ्राव थांलाय फैलाया जाबाय थायो सोरहाबा मायबा आंखाल थायो सोरहाबा मायबा दुखु थायो बयनिबो सिन्ताधाराया जुदा जुदा दा नंखायनो गोसो गोरोबनाय मानसिफोरजोंसो दोलोआ जायो नंखायनो जोंनि दोलोआव जोंनि नीति जोंनि आदर्श जोंनि इयुन थांखि जोंनि हाबा मावनाय आरो रायजो राजाफोरनि फारसे जोंनि मावनाय दांनायखौ जाय बुजियो बिसोर थागोन जोंनि गोसोखौ जाय बुजियो बिसोर थागोन जाय बुजिया बिसोर थांगोन थांलाय फैलाया जाबाय थाखायो बिपिएफनिफ्रायबो गोबां ओंखारलांदोंमोन आगोलाव दा जोंनिफ्रायबो थांनो हानाय सरकार गैया होननानै आरो फैफिनलायगोन मानगोनां खाम्फा सारखौसो जा बोरैबा मोनदां अनखांखां मोनदों माने बै समाव बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैनाय समाव बिपिएफ पार्टिया बिपिएफनि मानसिफोरा दैदेनगिरिया जि रायबाय गाज्रि गाज्रि रायबाय बायदि बायदि रायबाय जि अनखांखां मोनो आरोना मा साननानै फैयो आरो मा साननानै थाङो जों बै माने माबाफ्रा बुजिना मोनलालै बे गाहाय लेभेलनि ग्रास लेभेलनि फिसा फिसा दैदेनगिरिफोरा माने जेबो माने बुजिना मोनला माने बे लिडार माखासे लिडारफोरखौ माने दैदेनगिरिफोरखौ मा साननानै फैयो मा लुबैनानै फैयो मा नागिरनानै फैयो आरो मा साननानै पार्टि नागारनानै थाङो हमनोनो हाला माने एकदम जा अनखांखां मोनदों दा जियानो हक माने बै समाव बिपिएफनि मानसिफोरा जेरैबायदि रायदोंमोन थिग बेबायदिनो दा आरो नै इउपिपिएलनि माखासे कर्मिफ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिनिफ्राय माखासे कर्मि वर्कार्स खोब रायलायसिगोन दा एकदम बायदि बायदि रायजालायसिगोन दा बायदि बायदि बुंजालायसिगोन दा बेफोरनोथ' मानसिफोरजों बारा बुंजानाया मोजां नङा बेबायदि बारा रायजालाबाय थानाया मोजां नङा माने हामा माने हाजार हाजार मानसिजों माने क्रर मानसिजों बेबो 35 लाख मानसिजों रायजानायाबोथ' मामुलि गाज्रि नङालै आं एसे अनखांखां मोनलायलांदों आरोना कमेन्ट सेक्सनावथ' नायजाखाया माने कमेन्टआवथ' नायजाखाया फरायजाखाया ओरैबायदि माने ज्राव होखादों दैबाल' इउपिपिएलनि कर्मि वर्कार्सफोराबो दा बेनो बाथ्राया फंसे बाथ्रा बै समाव बिपिएफनिफ्राय जेब्ला इउपिपिएलआव फैदोंमोन बै समाव बिपिएफआ जेबो आसिगुर गावगासिबो जेबो खहा जायाखैमोन दा थिग नै बेबायदिनो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांनायावबो जेबो खहा जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन जेबो खहा गैया माने गावबागाव पार्टि गावबागाव दोलो माने गावनि जायगायाव थांफिनबाय माने मोनसे आलासि जानोसो फैदोंमोन नङा होमबा साननैसो आलासि जाबाय आलासि जानानै मा जाखो मालाय बिसिना माने नायै बेदरै जाबाय थायो गोथाव जाबाय थायो नङा होमबा बिपिएफ पार्टिया जि गोथाव जायो बे इउपिपिएलआव आलु बाथोनजों मोनजाबाय थाबालाय बहा थानो गोसो जानो नङा होमबा थिग बेबायदि आरो गोथाव जि जायगायाव मोनजायो बेयावसो थांगोन माने गोथाव जाबाय थाग्रा मानसिया सानफ्रोमबो ना बेदरै जाबाय थाग्रा मानसिया आलु बाथोन संख्रिजों ओंखाम सोमजानानै जानो हाया रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिखायनो बिथाङा थांफिनदों होननानै जोङो साननानै लानो हायो आरो खाम्फा सार नोंथाङा बेबायदि पार्टि सोलायबाय थानाङा बेबायदि पार्टि सोलायबाय थाना आं खावलायो माने आं गुरै खावलायो आरोना खाम्फा सारनिसिम मानोना नोंथाङा बेबायदि पार्टि सोलायबाय थानाङा माने रायजो राजाफोरा नोंथांनि सायाव माने एकदम फोथायनाय नङा माने
बेयो बेबायदिनोखा होननानै माने बिसास आरो फोथायनाय माने नोंथांनि सायाव गैया जागोन आरो रायजो राजाफ्रा बेबायदि माने पार्टि सोलायबाय थाब्ला एबार जि जायगायाव थाबाय बे जायगायावनो थाबाय थादो सोलायनो नाङा आरो बेबायदि पार्टि सोलायबाय थायोब्ला गोबां मानसिफ्रा गाज्रि गाज्रि बुङो गाज्रि गाज्रि रायो आरो बेबायदि रायजानो हामा आरोना माने जोंबो बोरैबा मोनो आरोना बेबायदि नेताफोरखौ दैदेनगिरिफोरखौ बेबायदि माने बे फिसा फिसा गोरलै गोरलै मानसिफोरजों बेबायदि रायजायोब्ला खोब जोंबो बोरैबा मोनो बेबायदि जाहाथे दा खालामथोंसै आरोना बिथाङा सारा मानोना बे समाव खाम्फा सारखौ बाख्नायनांगोन खाम्फा सारा बै समाव UPPL नि सरकार थानाय समाव ग्रोब फैनानै मालाय मावनाय मालाय दांखानाय मालाय खस्थ' खालामनायखौ ग्रोब मोनजाफैबाय थिग बेबायदिनो एबारबो नोंथांमोना नुनो मोनदों BPFआ जि खस्थ' खालामबाय सान हर खस्थ' खालामबाय ग्रोब थांनानै मालाय नै दलद जिरायनानै जाहैलायनोसै मासे खाफाल गोनांलै खाम्फा सार नोंथांनियालाय आय बिराद मोजांलै खाफाला मालाय मावनाय खस्थ' गैया मा गैया मोनजागासिनो माथो ओरै थांलाय ओरै फैलाय हाट रायजो राजा नोंथांमोन बारा बुंला माने जियानो हक UPPL नि रायजो राजाफोरा थिग थाबानो जाबाय पाब्लिकआ थिग थाबानो जाबाय बे दैदेनगिरिफोरखौ खुनु फोथायनो हाया माने गोजोन्थों।